हाबाब ओइ लावदांगे नायै बेदरै जाहैनांगौआ बिदि जायो नामा एफा लेट ओंखारबोद' आयै सानजौलाय लांबाय आं थांनोसैसोलै नङाबा आयु एफा कुदाखु आरो गावहानो ओंखाराखैफा ओंखारनाय र' ओंखारबायब्रा आंहालाय माथो आंलाय मा गानलायनांगौ बेनो जायो आंना ड्रेसा बेयावनाव थांनालाय आरो मा गोदान गोदान गानलांलायनो गारजि फारजि गामसा गानना थांसै आरो दाखालिबो साला हाफ पेन्ट गानना थांनानै आं थांफाया बिदि लासिं बासिं हाबा जानाबो दाबो बुजिया नोङो जों बिदि बोराय बोराय गानलांबासो माबा माबि माल बुस्थु फैसा मोनबोगोन दा नोंसा नोंमा नोमफानिफ्राय बिदि गोदान गानलांखाबालाय माथो बिजामादैया जाहोनो हाखायो गाननो जोमनो बायना होनो हाखायो साननासो हरनाय नङा माथो एसे अनजाथाव गानना थांनांगौ बोराय बोरायनो थां आरो हायोबाथ' एसे गिजि दंबा गानना फैथां थां न' आरो गसंनासो थाबाय थाबोदों बे थां आं सोलाया थांनोबाथ' थाङाबा था बेफोरबायदि गिजि गिला गाननानै बे लामायाव सोरबा नुबा मा बुंनांगौ जोंखौ होबाय हाबा जाखांनानै माथो दाबो बुजिथारा नोंलाय लाजिबावोसो थांनोबाथ' थाङाबा था आं थांसै मानो बारफै आइया बिमा बिफानाव थांगोनखाय बिराद दुगिथार माथो बिलाय ओइ बाबा बेदर एसे लायसाय बेदरफोरखौ सामफ्रामबो जाजाबाय थायालै आयै बेमार जायो दहाय फुङावसो जाथारदों माथो नोंगैमोन फैगौनो थां एसे लानानै फैथां ए आगै हारसिंना ना बे मासेयाबो फैफादों मा मासे बेलाय बिबोनांखौ मासे होनो हामगौ फैगोन आरो मालाय जमानो आयै आं बेखौ बिबोनांबाबो बारा हामजायालै बे फैबाथाय बुस्थुफ्रानो गोमायो बोथ्रोदलाबाय बियो हामाहाय बाबा बिबोनांखौनो बिदि होनो नामा हामाथो बुस्थु गोमादों गोमाया जायो आंसो मिथिगौ थांखौ थिमि सिन्थाय बोथ्रोदो दाख्लैबो पेरासटामल टेब्लेटखौनो लांनायखौ नुवाखै न' सिङाव बारा हाबैजाया बेखौ मानसिया एसे केसरा दब बियो थाला मारनासो दोनगोन र' आं दा बेफोरखौ बाद होदोहाय बाबा बिदि फिसा फिसौ बुस्थुखौनो थाल लाबाय थायो नामा गैया नालाय लांदों आरो थांदो नोङो बेदरखौ लानानै फैदो थै आयै बेदरखौनो थांना लायलायनांगौ नामा आजिखालि हिनजावखौनो अनलाइनाव मोनो बेदरालाय मा र' बिहरगासिनो आं दानोबा सफैगोन आयु बेदरफोरखौबो दाना अनलाइनाव मोनो आरो मोना माथो दानि डिजिटेल जुगावलाय मा मोनो मा मोना सब मोनजोबो दे होमबालाय बाबा नों बिहरदो दे आं ओंखामखौ जानहैग्रोनोसै दे आयै दे थां जानोसै थां दे होमबालाय बाबा नों बिहरदो दे बेदर लायनो बे दाउ मोदलानो लाया माथो आं ओंखाम गोजा सोमजाना जालांथोंलै साला बे दा फैबाय नालाय फिसा फिसौ बुस्थु गोमानाया खाथां खासेलेरा मानसिखौ नुबा बोरैबा सिखाव सेरेब नुखाथारो लायालां लाजिबायसो आं बे हौवाखौ साला ओमफ्राय बे गस्लाखौ बेयावसो लानो मोनबाय गान जलदि गाना गामसायाबो ओमफ्राय गोजानाव थाबाय गरमखायसो लादों आं बिदि खालामनानै माबा ओइ र' गोजानाव था होनदोंना आङो ओमफ्राय दा उल्थां फाल्थां दा रायलायखा आरो दांला दांलिथ' दा खालामथार आदाया आंखौसो दाखालि रागा जोंदों आंलाय मा उल्थां फाल्थां रायलायलाबायनांगौ आरो आंलाय मा दांला दांलि खालामनांगौ जाखो दांदोंनो माथो नोंलाय दाङाखै आं मा दांलाबायनांगौ जाखो गावसोरसो जासि हरो आरो गावहा सिगाङाव र' ओइ आरो थांलायबाय नों फै थां मानबार फै हाब जा सिलसिलखा गारियाबो आयै आयै उफ आथिं साइथिं साजोब्बाय थाबायबोनानै आयै ए सफैबाय आइ हामानिथो आथिं साबोखो एफा गोजान थाबायना फैनाया थाबायनानैसो फैदों आरो बहाथो जावैसोआलाय बाहेराव दङ लेंबोबाय आङो हाबफैलाबो माथो आंसोलाय बेखौनो सालाथो सोरबासो दं सानदां सिङाव बेखौनो आयु जावैसोलाय जाम्बा जाखो ना सियान जाखो बिलाय लांथारगोनलां बेखौनो देन बिनानैबाबो माइ मारा नानायफ्राव खामानि होगोन खोमालै ओइ जौसे माथो
बियावसोलाय जावैसोलाय दिनै बोरै जाबोखो जिराय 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 ना मोसौ खानानै डाइरेक्ट फैखादों गैलालै आफा एकदम जिजोबथारबाय दंनायालाय दंमोन गांसे बेखौबो नोंस्रा सुब्रबबाय एकदम गोरिबनि अबस्थायाव दंथारलै बियावसो साननैसो बावबाथ' बोरैबाबा फारखि आथायाव गामला लाना सिरेन सानबायमोन आं होबाय जावैसो बिदिसो अबस्था जाखोमानानै दं आरो नोंसोर औलै बियावसो दे थांलाय नोंसोर जिरायलाय औ जागोन दे जागोन दा मोजां गाज्रि रायलायगोन दे जागोन दे बियावसो औ सानाहैयाय जोंलाय मानो बिदि सानलाबायनांगौसै बाहेराव बिराद गरमथार माथो आयै आयु जावैसो मानो गामसा गाननानै फैखो नोङो ओंहाय लंपेन्ट गाननानै फैनबाय आङो माबा गामसासो गाननानै फैबाय लामायाव आंखौसो एफा नायसोबाय मानसिफोरा लंपेन्टालाय दंमोनलै आयै एन्जरानो एकदम अरसिजोबदों अरसिबाबो माबा जेराव अरसिनाङा बेयावसो अरसियो नङाबालाय गानबोगौमोन आरो गामसा गानबोआमोन दिनै बिदिसो अबस्था जाबाय आरो आयु मासि थगायनो हादों बेलाय दे थांदो थां न' सिङाव लांदो थां जावैसोखौ रेस्ट लाहैथों थां दे जावैसो जागोन दे थां सिङाव एसे रेस्ट लाहैदो थां आरे मोजां थाबायनो हाला नामा आयु मा जातनि बिजामादै जाखो बियो माबा थग्रोन बाग्रोन जाम्बा नाजाय सियान नाजाय थोस बाब माथो ड्रेस दंसोगार है माथो टर्चबो दङ मैदेर होनायाव थिग जागोनलै लांनांगोन खिन्थु हौ माथो बाल्बबो दङ जोंलाय माथो लांनांगोनलै दा बिनानै नङाबा लांखुमानानै लांनांगोनलै ओइ बाबा बेदर लायनो थिननाया माबा मबाइलसो गेलेबाय थाबाय माथो नोङो र' आइ सफैगासिनो गोदाना लाबोनांगौ जायोना बिसोरबो एसे टाइम लायो ओमफ्राय नोंसा मारै लरग'आ सफैयाखै ना सफैबाय सफैनायालाय दिनै आरो गामसासो गाननानै फैबावदोंसो बेखौलाय आरो माथो बुंबावब्रा बेलाय बिदिनोखा बेखौ बिदिनो फैगोन होनना मिथिखादोंमोन आं मस्लबानो देख्ल'नाय नि मस्लबावसो फैखायो नोमफायाबो बहा थांखोथाय दाबो सफैयाबो माथो बेदरा दे थाब बिहरदो बाबा दे बेदरा सफैगासिनो आं एसे दस्रायाव थांना फैनि सोरबा दङ नामा रावबो गैया र' थसो माथो बेयावलाय ओइसथ' जागोन ओंखाम जानायाव लांजागोन नै माथो लोमजानायनि ना मानि बेबा लांजागोन लांबा है खोमसिसो नुयो माथो ओइ मा खालामदों नोंलाय नै जेबो खालामाखै नै थालाखौसो नायदोंमोन आं जोंना मोसौ गलियाव थाला गैयामोन नालाय ओरैलाय फै मा जाखो फै मानो बोलाबायखो मा जाखो नै बांद्राय हाजो मिनिबाय थानाङा एसे दुखु नुबासो नोंसा आफाया अननानै हरगोन दा माल माथाखौलाय खालामा आङो एक्टिं खालाम बाबायसो आङो आइया बिदिबा मारै जानांगौ जाखो बिमा जाहां देनां नों बिमा जाबा
गथ' गथायखौ मारै फोरोंनांगौ जाखो दानिफ्रायनो एसे एनै सम्पति बोना लांखायाबा आयौ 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 बिराद लब दं माथो नोंनावबो होस गैयाबा लब गैयाबा जायो सोरनावथ' लब थाया लबालाय अनेक रोखोमनि दङ जेरै सोरबा हिनजावनि लब सोरहाबा आरो पावारनि लब आरो सम्पतिनि लब जेरै आंना बेनो बिदि आरोखि आंना हिनजावनि लब गैथारालाय माने थाखा फैसा गुरलाबनिसो लब थोद सिथादो दाय मोनासो खोनालाय लांसिगोन बियो थालाया दा बेखौबो लांगोन बियो फैदो हनै दासो फैदों ओइ बिफा नों बहा थाङो आलासि फैगोन होननानै मोनथिखानानैबो औ थांदोंमोन आं गब्लानाव एसे ओमफ्राय ओंखाम ओंख्रिफोरा मोनजोबखाबाय दा बहा मोननो बेदरानो दाबो सफैयाखै माथो अनलाइनाव बिहरनाया अनलाइनावबो बेदर बिहरो आरो माथो आंलाय बिदि खोनाफेराखैमोन रावखौबो बिहरनाय बाराबा फिसालाजों थगायजायाखैथ' मोनफैसिगोननो करियार बया लामायावनो दङनो ओमफ्राय बिफा मा नोंसा मादैनि अबस्थाखौ नुदोंना नुवाखै नोङो गैथारला माथो नुनायालाय नुदोंलै बोथो बिदि एथ' हथात लाइनाव फैखो बिलाय बेफोरखौ बाद होदो बिफा फैसा दंबा एसे हरफादो आङो फिसाजोखौसो जि अननो ओंखारबाय एसे गाननाय जोमनायफोरखौबो बायनानै लाथोंसै आंनाव दा फैसा थाइसेबो गैयालै जिखिनि दंमोन दाख्लै नोंसालायानो लांजोबबाय ड्रेस बायनानै लाबोनायखौ नुवाखै नोङो बेसेबा बुरजा मोनसे खामानि मावदो नोङो बै नोंसाला लाबोनाय ड्रेसा बेखौनो गानैसो हरदो नोंजामादैनो गानहैथोंसै नङाबालाय माथो उफायबाव अ बिदिनो खालामनांसिगोन ने फैदो न' सिङाव फैदो नै आइ जेबो टेनसन दाला गासिबो थिग जाजोबगोन लासै लासै आयै समायदोंना आंजों हाब जावैसो बे ड्रेसा नोंनावनो समायखादों अयथासार समायखादों जावैसो एसे देद्राय जादों आरो अरजायालै बेफोर आजिखालि लंपेन्टखौ गलायनायसो गानोना हरजाया आफा आं नांगौबा स्टेभेन सुथाबनानै गानगोन जि दाम लाखादों खोमा ना 100-150सो लादों बायदि मोनदां लागोन खोब अबेबा 100-150 गस्ला मोनबावो लासिं बासिं लाजियाबो माखौ लाजिनांगौसै गासिबो न'नि गोजाखा ओमफ्राय आफा नोंसिना गारिया बोरायखाबायबा आरो गंनै गंथाम खाबो आंनो गंसे हरदो खोमालै आफा आङो बिजनेसफोर मावनानै जाहैनोसै दे जावैसो साननैसोनि उनाव माबा मोनसे सिन्था खालामनानै हरनायनि बेब'स्था लानांसिगोन ना लागाय बे गस्लायाथ' आं दाख्लै बायना लाबोनायसो ओमफ्राय बिनो मानो होखो ओइ बे गस्लाया आंसो हामालै बाबा बिदि बुंनो हांगौ नामा बिबनांखौ गावनो मेल्ला गस्ला लंपेन्ट दं दाख्लैसो 2-3 हाजारनि बायनानै लाबोदों बे गांसे गांनै गाननानै थांनाया माथो जानांगौ गालांथों गस्ला लंपेन्ट गैयानो एन्जर अरसिजोब्बाय औहाय बाबा जरासे लांनायालाय माथो जानोसै लांथों दे थेवब्लाबोलै आफा मानसिया मोजांबा अननानै हरजायो फैबाथाय जानला मोनला बायदिसिना बुस्थु बोथोरनायखायनो सुखुआं बेखौ सिखाव सेरेब सास नालाय दाबो माबा मोनसे लाथारदोंब्ला बियो र' आयु बिदि खालामनाङा हामालै बाबा बिबनांखौ बिदि खालामनांगौ नामा मा खामानियाव सोलिगोन बे जेन'बा मानो लादों नों बेखौ गारनाय थालालै बे पकेटाव दंखायोमोन खोमा नोंसोर गारनायखौसो लादोंमोन दा आं फाङा सिगां फाननोसो लादोंमोन थाला मानो लांसै आरो नों अरजायाहाय बाबा लांथोंसै बे गारखानाय बुस्थुखौलाय मा खालामनो लांथों दे लांथोंसै बाबा बेफोरनि थाखायनो न'आवसो फैनोसो बालायलांबाय आङो लासिं बासिं माखौ लासिंसिं जालाबायनांगौ जाखो आइयानो बुंखाबाय दा गारनायसोमोन होननानै ओंखायसो आं लादों बेखौबो दाय न'आव थाला गैखायसो लादों आङो मालाबा सिखाव हाबै बायदि लानायखौबो दाय जायो हे सर लाजिलायसो लांबाय आं थाबाय थाला बे थालाखौनो खावनो मोनबाय नोंहा नायसाय मानो थांनांगौ जाखो ओंखाम जालांनांगौ दा नों मा गोदाव सोराव खालामोब्रा बे बाबुआ जात खालामबाय थायोहाय बिबोनांखौ दाना नोंनि थाखायनो थांबाय दा थांमारबाय ओइ जावैसो स्कुटिनि साबिया लांफाखादों नामा साबिया लाबोसाय ओइ जावैसो थैद मा स्क्रिन साबि हरलाबायनो मानो थांनांगौ दे लांफाखादोंसै हरजाया लाइ होबा खर' देरो आफा फैदो न' सिङाव फैदो थांथोंलै फै नों सासेल' बिबनांखौनो बिदि गोदाव सोराव बुंबाय थानांलालै
लासिंबासिं आरो माखौबा नाहरबाय था नोङो नोंजों फैबाथाय खालि बिदिल' लासिंसिं खालामजायो माखौ लाजिनांगौ जाखो न'नि गोजाखौलाय नै जाम्बि लाजिबा खाजि गोमायो माखौ लाजिनो लाजिबायसो आं जाबाय थायो